10 मासनि जायगायाव जोंनियाव ना होनो हानाय केपासिटिनि समा फैनाय लोगो लोगो जों जेठ माससिम मोनहैबाय जेठ मासनि मोननाय लोगो लोगो मा जाहैबाय अन्तत 4 माससो गलांखाबायानोसै 6 मास कि 7 मासल' मोनबाय जों बे आसि फिसाजों समान समान नाया 6-7 मासाव बेसेबां देरगोन गतिके बेखायनो जोंनि नानि वेटआ जानांगोन अन्तत 100 ग्रामनिफ्राय 300 ग्रामनि गेजेराव जानांगोन बे ना फावनाया बेबायदि नाखौ होयोब्ला जुदि बे ना मासेनि एगेन्स्टआव जुदि नोङो 30 निफ्राय 40 टाका जुदि खरस खालामोबा नोङो ना मासेयाव 200 टाका मोनगोन नोङो ओमफ्राय एभारेज 1 केजिखौ मोनगोन नोङो बे एभारेज जुदि 1 केजि मोनोब्ला बिगासे फख्रियाव नोङो बेसे होबाय 800 टाका होबाय नों 800 टाकायाव नोङो 200 टाका हमनांगौला बेसेबां जाबाय 1,60,000 टाका 1,60,000 जुदि 60,000 टाका खरसाव गारबाबो 1 लाख टाका मोनबाय नों दा नोंथांमोननि एरियायावबो जथेस्थ फख्रि दं नामावल'सो फख्रिया दं खिन्थु खामानियाव नाङाखै आरो खामानियाव फोनांनांगौबा जों बिदिनो सोदांनांगोन जुदि सोदाङोब्लासो जों बिनिफ्राय रां खामायनो हागोन बिनिफ्राय डाबल इनकामा मा जाहैबाय हमना लादो जोङो बेखौ फख्रिखौ मावबाय फख्रिखौ मावनायनि उनाव जों बे अमा गन्द्रा मावनोबाय फारसेथिंजाय माथावरियाव जों अमा गन्द्रा बानायनाय लोगो लोगो अमा खिखौ जोङो जथेस्थ फख्रियाव हरगोन आरोखि फख्रियाव हरनाय लोगो लोगो मा जाहैबाय जु प्लेंटन खाद्य प्लेंटन मोनसे उद्भिद बिराद मोजां सृष्टि जायो बे जु प्लेंटना मा जाहैबाय नानि थाखाय बिराद प्रिय खाद्य दा बे आर्टिफिशियेलि फख्रिखौ जावनाय लोगो लोगो बे जु प्लेंटनखौ नोङो सृष्टिखौ खालामखानांगोन नोङो अब्ला नोंनि नानि ग्रथआ जथेस्थ मोजां जागोन गतिके जों बिदिब्ला ना बिगासे फख्रियाव जुदि नोङो अमा माब्रैनिफ्राय माबा दोनोब्ला माब्रै अमानिफ्रायबो नोङो बोसोराव जुदि नोङो एभारेज जुदि मासे बिमानिफ्राय जुदि 10टा फिसा मोनोबाबो बेसेबां मोनगोन नोङो बोसोराव प्राय 2 लाख टाका मोनगोन नोङो 2 लाख टाकानिफ्राय नोङो हमना लादो 70,000 टाका खरस थेवबो नोङो 1,30,000 टाका नोङो बे अमानिफ्राय मोनगोन आरोखि दा बेहायनो नायबाय नोङो अमाबो मोननो थांगासिनो दं नाबो मोननो थांगासिनो दं आरो जुदि फख्रि माथारिखौ नोङो जुदि बिदिनो थालिर बा नारें कागजि बा खमला बिदि गायोब्ला बिनिफ्रायबो नोङो अन्तत 10-15,000 टाकासो आरो मोननो हाबावगोन आरोखि बे अब्ला नायदो बिगासे हानिफ्राय जों बेसेबां टाका इनकाम खालामनायनि थाखाय लामा फैयो बेखौ नोंथांमोना सिन्था खालामबानो जाबाय आरोखि बेखौ गाव गावनि चइस बायदियै केलकुलेसन खालामनानै जुदि बिदिखौ मावलांबाय थायोब्ला जथेस्थ इनकाम सोर्सा फैयो दा बिनि उनावहाय नायदो फैदो जों जुदि दिनैहाय जोङो माइ मावो बा बिदिनो ना फुख्रि मावो दा थिग बिनिफ्राय माइ आबाद मावनायनिफ्राय जुदि दा जोङो माइ हाखांनायनि उनाव हाया जोंना फ्रि जाहैबाय बेखौ जुदि जोङो जुखाम मावोब्ला जुदि अमा फियोब्ला बा ना फियोब्ला बेयाव नोङो आबादखौबो मैखोम गोसो होनांगोन मानोना जे जुखाम मावनाय लोगो लोगो नोंनाव अन्तत 30% नोंनाव दानाया सेभ जाहैगोन आरोखि कारण दानाया नायदो नोङो गद्रेजआनो जा जिखियानो जा बे दाना बायदो बेहाय कमप्लिटलि बेफोर बुस्थुआ दंजोबो होननानै आरो जुखामा जोङो जथेस्थ नोङो अमा फानबाबो बा अमा फियाबाबो नोङो जुखामखौ मावनानै नोङो जथेस्थ मथा अंक थाखा लानो हायो दिनैनि दिनाव बेसेबां 26 टाका जाना दं केजि जुखाम सेरसेनि दामा दा थिग बिदि हिसाबै जोङो बे ओरैनो गोग्लैसोनानै थानाय हाखौ जों बिदिनो जुखाम मावनानै जथेस्थ इनकाम खालामनो हायो आरो दा थिग बिदिनो गय बागाननि बेलायाव बुंबाय आङो गय बागानखौ जोङो सारिथर बे खालामनांगोन बिनिफ्राय मा जाहैबाय जोंनि एरिया लानानै जोंनि मार्केट लानानै जों मा खालामनांगोन जों नार्सारियावबो कनभार्ट जानांगोन आरोखि मानोना आं बुंखाजोब्बाय गासिबो जे जोंना मानसिया बांगासिनो दं हाया खमायलांगासिनो दं हाया खमायनाय लोगो जों इसेल' हायाव जों गोबां रां खामायनांगौब्ला मा खालामो जों नार्सारियावबो कनभार्ट खालामनांगोन आरो फिथाइ सामथाइ जातीय हर्टिकालचार बे क्रपखौ जों जथेस्थ मावनांगोन मानोना जोङो फिथाइ सामथाइनि बेलायाव नायदो जोङो मोजां भेराइटि बा मोजां क्वालिटिनि दंफांखौ जों गायनानै बिनिफ्राय मा खालामदों खेबसे गायनाय लोगो लोगो बे अन्तत बेसेबां 30-40 बोसोर बेखौ अनाहाकेनो मोनबाय थागोन आरोखि मानोना बे हर्टिकालचार क्रपआ जाहैबाय मोजां भेराइटि जेनेबा लेसुआनो जा थाइजौआनो जा बा गुबुन नानान धरननि फिथाइ दङ दा बेफोरबायदि दंफांखौ जुदि गायनानै लायोब्ला नों बिनिफ्राय मा जाबाय फिथाइबो मोनबाय नोङो फिथाइयाबो बिराद टेस्टि प्रडाक्सनाबो जथेस्थ मोजां होयो बिनिफ्राय नोङो फिथाइ फाननानै फैसा मोनबाय बिनिफ्राय नोङो मा खालामदों फुलिखौबो बानायदों नोङो दंफांनिफ्राय फुलि बानायनाय लोगो मा जाहैबाय सेम क्वालिटि जाहैबाय बिमा दंफाङा जेरै फिथाइ थायदों गिदिर गोथावनो थिग बिनि फिथाइयाबो बिदि जाहैबाय खिन्थु बेगरनिफ्राय बानायनाय लोगो लोगो सेम क्वालिटि मोननाय नङा नोङो बे ओमफ्राय मा खालामनांगोन अन्तत 5-6 बोसोर वेट खालामनांगोन नोङो 5-6 बोसोरखौ जों मानो वेट खालामो बिनि नेक्स्ट बोसोरनिफ्राय जों मोनजानांगौ नेक्स्ट बोसोरनिफ्राय जोंनो प्रडाक्सन नांगौ गतिके जों बेखायनो
मा खालामनांगोन जोङो हर्टिकालचार क्रपखौ जों बिदिनो मा खालामनांगौ बेगरनि फुलि बायालासे जों ग्राफ्टिंनि हयथ' ग्राफ्टिंनि बा कलमनि फुलि बायनानै जों गायनांगौ आरो बे खेबसे गायगासेयावनो जों अन्तत 30-40 बोसोरखौ मोनबाय थागोन आरो गुबुन गुबुन आबादखौ मा जायो प्रतिटा क्रप खालामनायनि उनाव हार्भेस्टिं खालामनायनि उनावनो जोङो आरो गोदान गायनांगौ लाब जाबाबो गायनांगौ लस जाबाबो गायबाय लस जाबाथ' मावहैखाला बियो लस जाबा मावहैला लाब जादोंबा नेक्स्ट बोसोराव मावबावगोन आरो दा थिग बेखायनो जोंनि दा इयं जेनेरेसना अत्याचार आलसिया माने एलेहुवा इजि मानि नांगौ बिसोरनो परिश्रम खालामनो नागिरा हार्डवार्कखौ बहुतखिनि खमायलांबाय जे इजि मानसिफोरनो थाखाय जुदि इजि इनकाम इजि प्रसेसखौ होनांगौब्ला जों बे हर्टिकालचाराव थांथारनांगोन आरो हर्टिकालचाराव थांनाय लोगो लोगो खेबसे गायबानो जाय बुस्थुआ 30-40 बोसोर मोनजायो अब्ला बिनि थाखाय बे इजि नङा होमबा खालि नोङो मेनटेन खालामनांगौल' जेसेबां नोङो मेनटेन खालामो हासार होयो दै होयो एसेबां बियो प्रडाक्सन होगोन आरो गतिके जों बिदिनो दानि लाइमोनफोरनो जों खामानि होनांगौब्ला इनकाम सर्सखौ होनांगौब्ला जों हर्टिकालचारखौ लाबोथारनांगोन आरो गतिके थिग बिदिनो जों डाबल बेनिफिट फैबाय आरो बिनि उनावहाय मा फैबाय इसेल' हायाव जुदि जों गोबां रां खामायनांगौब्ला मा खालामनांगौ जों नार्सारियाव कनभार्ट जानांगोन नार्सारियाव कनभार्ट जानांगौब्ला जों मा जागोन जोंनो 10 बिगा 20 बिगा हा नाङा बिगाथाम बा बिगानै हानिफ्राय जों सोलिलांनो हायो मोनसे मा होनो नार्सारियाव नोंना MRP थाया नों जेसेबां सग्ल' बग्ल' मोजां पसन्दनि बानायनो हायो नों बिबानो मोनगोन आरो बे फैसाखौ कास्टमारा मात्र पसन्दल' जानांगौ आरो गतिके दा बेखौ मा खालामदों दा बेनो जाहैबाय हाया खमायलांगासिनो मानसिया बांगासिनो इसेल' हायाव जों गोबां रां खामायनांगौनि टारगेटआनो बेफोरबायदि जाजोब्बाय आरो जेरावखि जिखि आबादानो जा मावा मानो सब समय डाबल इनकामबो जों सिन्था खालामनांगोन जे गय बागान मावबाय जों बेहाय जुदि डाबल इन्टारक्रपिं खालामनाय लोगो लोगो जों बे जथेस्थ इनकाम सर्सखौ मोनबाय जों जुदि माइ आबाद मावबाय माइ हाखांनायनि उनावहाय जों हाखौ ओरैनो दोनालासिनो बेहाय हय एरि माइ गायनायनि जुदि सुबिदा दंबा एरि माइ गायनांगोन बे नङाब्ला जों बेखौ जुखाम मावनांगौ जुखामाथ' दुनियानि अलसिया खेथि एखेबारे परिश्रम नांगौ मात्र इसेल' नांगौ बेनो दै होनांगोन बा एसे हुइल नारनांगौ बेल'थार एकदमबारे जाम्बाथार जेरै मावो एरै जाथारो मात्र बेनो खाद्य नांगोन आरो नों जेसेबां खाद्य होगोन एसेबां प्रडाक्सन मोनगोन नोङो 15 कुइन्टेल 20 कुइन्टेल बेसेबांसिम जाहोनो हायो बिगासेयाव बे हिसाबै नों जोथोन लानांगोन आरो नोङो जेबो मावाब्ला बेहायबो नोङो 3-4 कुइन्टेलखौ मोनगोन आरो थेवब्ला नायदो मानो लस जानांगौ गतिके बेखायनो जों हाफोरखौ ओरैनो दोनालासिनो जुदि बिदि मावोब्ला जथेस्थ इनकाम सर्सआ जोंना बारायो आं दहायनो फार्स्टआवनो बुंखाबाय जे जों सिंगेल आबाद मावनानै आबादारिनि नाम लानानै जेबो लाब गैया दा नायदो जोंनाव सा सानजा बे नर्थ इस्टआव जेसेबांखि सेपलिं फुलि गैया मानो बिनि मेन गुदियानो जानानै दं दा बेंगला इन्टारनेशनेल मार्केटनि जानानै दं जिखि फुलि नायगिरा जिखि बेगर नायगिरा बेंगलनिफ्राय गासै फैजोबो जोंनाव जेसेबांखि नार्सारि खालामा मानो सोर साबैसे खालामदों जि एसे एनै दङ बांगाल दं जोंनि बर'आ साबैसे दं सासेबो गैया नार्सारियाव ओरैबायदि जे थाखा दङ आसरित दा जों जिखिनि मावो बिनिफ्राय जों नुहुरगासिनो दं नार्सारियाव बहुतखिनि लाब दं आरो दा नोंथांमोननि बेयावथ' भुटान बे मोनसे कान्ट्रि बिसोरजों नोंसोर मैगंनि बिजनेसखौ जथेस्थ मोजां मावनो हायो आरोखि नोंसिनाव जुदि अर्गानिक जुदि जथेस्थ परिमाणे मावोब्ला बे मैगंफोरखौ जथेस्थ भुटाना माने भुटानाव नोंसोर मार्केट खालामनो थाखाय जथेस्थ सुबिदा दं जोंनाव बेबायदिनो गुबुन कान्ट्रिजों सोमोन्दो थानाया जोंनाव माने उसुबिदा आरोखि दा जों फैनांगौब्ला बिजोंसो रुनिखाथाजोंसो हाबनांगोन आरोखि बा जोंहाय सिमलाजों हाबहैनांगोन आरोखि सिमलाजों थांनानै जों बेयाव भुटान मार्केट मोननो थाखाय गोब्राब बा रुनिखाथा जानानै जों बेयाव गेलेफुहाय भुटान मार्केट हमनांगौब्ला जोंनि थाखायबो जुलुम आरोखि गतिके बेखायनो नोंथांमोननि थाखाय जथेस्थ मोजां आरो बे एरियाया फ्राय बुंनांगौबा अर्गानिकआव दंब्लाबो नेचारेल माबायावनो दंब्लाबो बेबायदि रासायनिक पेस्टिसाइडआ बेबायदि एरियायाव नोंसोर साग्लोबाखै गतिके बेखौ जुदि पसन हारफोरजों जुदि खानस्रि हासारफोरजों जुदि जथेस्थ मोजाङै मावोब्ला बे मैगङा एकदम माने अनायाखै नोंसोर भुटानजों बिराद मोजां टाइप जानो हायो आरोखि बिराद मोजां नोंसोराव गुबुन कान्ट्रिजों जिहेतु सोमोन्दो दंखायो बिराद मोजां स्कप दं गतिके बेखायनो नोंथांमोनाबो लानो हायो दा बेखायनो नार्सारि बानायनो थिननायनि कारना मा जाहैबाय जोंनाव नायदों नर्थ इस्टआव जेसेबांखि फुलि गैया मानो जिखि फुलि गैया लाल चन्दन जा मेहेगुनियानो जा जेखियानो जा गासिबो बेंगलनिफ्राय फैजोबो आरोखि बे बेंगला बिबारल' नङा जिखि जाया एभ्रिथिं माने बिनिफ्रायनो गासैबो फैजोबनानै बिसोर थाखाखौ बिराद लुटिगासिनो दं
सासेनावनो 5 लाख 10 लाख गाहाम बिसिनाव फुलिया मजुद दंखायो एकेबारे ट्राकै ट्राक बिनि फुलिनि क्वालिटिखौ नायनांगौब्ला जों बहलफोरखौ नायनांगौ एकेबारे ट्राकै ट्राक फैगासिनो दं आरोखि मा नांगौ मिहिगुरि नांगौ ना मालयसिया नांगौ ना लाल चन्दन नांगौ ना मा नांगौ गासैबो बेनिफ्राय फैजोबो लुज फुलि नांगौ ना मेसुर फुलि नांगौ गासैबो फैजोबगासिनो दं थाइजौ नांगौ ना मा नांगौ गासैबो फैगासिनो दं दा नोंथांमोननि खाथियावनो नैबे आकबर आली दिनै बेयो बेसेबांबा फेमास माने बे मानि सायाव जादों ड्राइगन आबादखौ मा खालामो ड्राइगनाव जेसेखिनि फैसा मोना बिनि 3 गुन मोनो बियो सेपलिंआव फुलियाव मोनो बियो अब्ला नायदो फैसाया अबाव दङ बे फुलियाव दङ आरोखि दा बेखायनो जों बे फिसा बुस्थुखौ जों नोजोर होनांगौ बबेनिफ्राय जोंना मा जायो मटा माबा थिखा मावनो माबा मावनो बिदि जों माने बान्दोल मोनो नामा बेयावल' गोसो होयो खिन्थु बेफोराव बहुत थाखा दङ जों बेफोरखौ जों नायगिरनांगौ प्रथम अबस्थायाव जुदि नोङो डेभेलप जानांगौब्ला हार्डवर्कखौ खालामखाथारनांगोन जुदि परिश्रमखौ नों फार्स्टआव खालामाब्ला नों बिदि थाखा मोननाय नङा आरोखि गतिके बेखायनो प्रथम अबस्थायाव नों खस्थ'खौ खालामनांगोन बिनि उनाव अट'मेटिक फैसा फैगोन आरोखि जे नार्सारिनि फैसाया ओरैबायदि बे मोस्रोमा जेरैहाय बिदै लाबोयोना बिदै लाना खारा होमबा थिग बे धरननि नार्सारिनि इनकाम सर्सआ प्रथम अबस्थायाव नोङो 50 भक्ति आरोखि 10,000 सेपलिं बानायदो बिनि उनाव नोङो 15,000 बानायदो बिनि उनाव 20,000 बानायदो बिनि उनाव नोंनाव जेब्लासिम 50,000 फुलिया मजुद जाबाय अब्लाथ' नोङो जिरायनाय मोनबायानोसै नोंना इनकाम सर्सआ फैखाबाय दा बेखायनो जोङो नार्सारियाव थानांगौ दा आङो दा फिथाइ सामथाइ जेसेबांखि माबानो आंनाव बिदिनो दा नैबे सारफोरनि थ्रुयैनो थाइजौ बागान दङ थाइजौ लेसु दङ बिनिफ्राय कमला दङ ओमफ्राय मौसुमि दं थिग बिनिफ्राय मा खालामदों आङो दा फुलि बानायदों आरोखि थिग बेखायनो आं थाइजौ लेसु कलम बेखौल' बुङा नोंथांमोननि सुबिदा बायदियै मा फुलि बानायो मा दंफां बानायो बेखौनो नोङो फुलि बानायबाय था आरोखि फुलिबो बानायनांगौ फिथाइबो फाननांगौ आरो बिदिनो जों मावनांगौ दा हमना लादो नायदो लेसु थाइसेयाव 20 टाकानिफ्राय 40 टाका दङ तेजपुरनि लेसुआ अब्ला सिन्था खालामदो जोंनि देशनि बुस्थुआबो जथेस्थ फेमास दङ जों मात्र गुबुन कान्ट्रिनि बा गुबुन हादोरनि बा गुबुन डिस्ट्रिक्टनि जों मात्र आपेल आंगुरखौल' लानानै बिराद फेमास जानो नाङा जोंनि लेसुआव जथेस्थ डिमान्ड दं दुबाइयाव थाङो जोंहाय मुम्बाइ थाङो एक्सपर्ट जायो थाइसे लेसुनि दामा जुदि 20 टाकानिफ्राय जुदि 40 टाका जायोब्ला आरो बिसिनि लेसुआ माना जिआइटेक मोनबाय मालाय दा आकबर आलीनाव मोनगोन आकबर आलीया लाबोबाय आरोखि दा थिग बिदिनो माखासे जुदि मिथिनोब्ला आकबर आलीजों एसे सोमोन्दो नै दाखालि 3 तारिखआवसो बे बिराद मोजां एवार्डबो मोनबाय दिल्लीयाव बेयो गतिके जथेस्थ नोंसिनि खाथियावनो बेबायदि बिराद फेमास आबादारिबो दं आरो नोंसिनि खाथियावनो दालाय अमर बसुमतारी बेबो जथेस्थ जापानाव ट्रेनिं लालायनानै जापान मेथडआव जों मावगासिनो दं गतिके मानोथो उन जाबावनो गतिके बेबायदिनो जोङो दिनै एसे गाबोन एसे जथेस्थ आवगायलांनो थाखाय सुबिदा मोनगोन नाथाय जों मावनायखौ सोलायनांगोन आरोखि बे ट्रेडिशनेलाव थाबाय थाबा जानाय नङा जों ट्रेडिशनेलनिफ्राय साइन्टिफिकेलाव जथन फैथारनांगोन अब्लासो जों रांखान्थिखौ जौगानो हागोन जोंनि न'खरनि हालोदखौ जों सोदांनो हागोन आरोखि दिनैहाय नायदो जोंनि बिटिआर हालामा गसाइगावनिफ्राय रौतासिम नायदो जोंना फ्लाड एफेक्टेड एरिया ल'लेन्ड जायगा गैया जोंना आपलेन्ड गोजा गोजौ बे गोजौ हायाव जों मा मावनो हायो हर्टिकालचार सेरिकालचार जथेस्थ जोंनियाव सम्भावना दङ दिनै सेरिकालचार डिपार्टमेन्टआबो जथेस्थ मावगासिनो दं हयथ' नोंसिनि एरियाफ्राव सेरिकालचार हाबदोंना हाबाखै आं बेखौ मिथिया बेबो जथेस्थ जोंनाव आइजो माहारिखौ इनभल्भ खालामनानै जथेस्थ बेबो इनकाम सर्स न'खरनि हालोदखौ जौगानो थाखाय जथेस्थ बेबो खाबु होयो आरोखि गतिके जों बेखायनो आं दा जितु मिथिबाय जे जोंना गसाइगावनिफ्राय रौतासिम जितु बिटिआर दा जानानै दं बियो दैलाव दैजों लोमहाब थानाय हा नङा जोंना गोजौ लेभेलनि बे गोजौ लेभेलाव जोङो सेरिकालचारजों हर्टिकालचारजों बिराद मोजां मावनायनि थाखाय जोंनाव स्कप दं आरोखि जों बेखौ गोसो होनांगौ आरोखि अकल जों माइ दैयाव थाबाय थाबा जाया माइ दैयाव दिनैहाय सासे जाम्बायाबो हिसाब दंसै कय मन जायो बेसेबां इनकाम जायो गासिबो हिसाब दंखाजोबो मात्र जों हिसाबल' खालामनो मा 700 प्राय 5 मन गोलैखायो दा जों माइ मावोना माइ महनसेयाव प्राय 700 गोलैखायो आरोखि 700 750 गोलैखाथारो आरो जुदि
जोङो जुदि अखा हादैजों बा सेल' मेचिननि सायाव सोनारोब्ला आरो खरसा बांबावगोन बेखायनो जों सिन्था खालामनांगौ जे जोंनि हाया मा श्रेणीनि जोङो मा परम्पराखौथ' जों माइ मावबाय थानायनिख्रुइ जों दस्रा गुबुन आबाद मावबा बे बबे लाब दंसिनो बेखौ जों नोजोर होनानै बिदिनो जों सोलायनांगौ आरोखि हाखौबो नायलांबाय थादो बे परम्पराखौथ' जों सब समय थाबाय थानाङा बेखायनो जों ट्रेडिसननिफ्राय साइन्टिफिकेलाव थांथारनांगोन अब्लासो जोङो आबाद मावनानैबो जोङो जोंनि न'खरखौ दावगाहोनो हागोन जोंनि गामिखौ दावगाहोनो हागोन जोंनि देशखौ जों अब्लासो खालामबोनो हागोन आरोखि गतिके जों बिदि मावनांगोन दा बेखायनो समनि अभाब गतिके बेहाय दिनै गेवलांनांगौ दं आरो सारमोनबो निश्चय दंखायो दा आं जिखिनि बुंबाय बे आङो प्रेक्टिकेलि मावबाय थाखानाय आरो दा जोंनाव आं बेखौबो मोनसे फंसे बुंबावनो दा जोङो जिखि आबाद मावा मानो मैगं थाइगङानो माव बा थाइजौ खान्थालानो माव बा गुबुन गुबुनानो माव जों दा हमना लादो नायदो दा नोंथांमोनाव सासे न'खराव न'खरसे फेमिलियाव 2 लाख टाका इनकाम सर्स जानानै दं 2 लाख टाका इनकामजोंनो नोंथांमोना सोलिगासिनो दं जुदि साइन्टिफिकेलि मावनाय लोगो लोगो 5 लाख टाका इनकाम जाहैगोन नङा होमबा 5 लाख टाकाजोंबो नोंथांमोना बिदिनो सोलिबाय थागोन किन्तु सब समय फैसाया सर्टेजानो जाबाय थागोन ओरै मोनदों ओरै खालामदों ओरै मोनदों ओरै खालामदों जमाथ' थाया जमाखौ लाखिनांगौब्ला मा उपाय दङ दा मिथिबायना जोङो जेरैखि जाया भेलु गोनां दंफां मा दंफाङा भेलु दं लाल चन्दनानो जा अगरुआनो जा मिहिगुनियानो जा जिखि जाया नोंथांनि सुबिदा बायदियै मा गायो गाय जि दंफाङा भेलु दं बे दंफांखौ बाउन्डारियाव गायनानै दोन बाउन्डारियाव गायनानै दोननाय लोगो लोगो बे बाउन्डारियाव गायनाय दंफाङा नों बानाङाबो बामनाङाबो बियो थांनानै थाबाय दं बिनि उनावहाय 10-15 बोसोरनि उनावहाय दंफाङा मेचुर जानाय लोगो लोगो बिनिफ्राय जों मोटा अंक मोनगोन फिक्स डिप'जिट बेनि थाखाय आरो बे दंफाङा नोंनो मा लाबोगोन मिथिबायना बे दंफाङा जेब्लानाखि देरबाय अब्ला बियो कमप्लिटलि अक्सिजेन लाबोगोन बे अक्सिजेनखौ बे ओनसोलनि रायजोआ मोनगोन अदरकारि दालायखौ दाननानै नोङो बनाव मोनगोन बिनि बिलाइ सिरिनाया नोंना नेचारेल फार्मिंआव थांगोन बिनिफ्राय दंफाङा जेब्ला मेचुर जाबाय बिनिफ्राय नोङो मोटा अंकनि फैसा मोनगोन नोङो बे जिखि आबाद मावा मानो बे फैसा जमा गैया ओरै मोनदों ओरै बाहायदों ओरै मोनदों ओरै बाहायदों नाङि बुस्थुखौबो लादों नोङो फैसा दं नालाय किन्तु बै दंफांनि फैसाया किन्तु जमा दङ बे दंफाङा जेब्ला मेचुर जाबाय बेखौ फाननाय लोगो लोगो नोङो बिराद गिदिर खामानि मावनो मोनसे थांखि लानो हागोन नोङो हय न' लुनो हय हा बायनो हय गारि बायनो जथेस्थ' मोजां हागोन आरोखि बैसो जमा थाहैगोन किन्तु नोंनि दिनैहाय 2 लाख टाकानिफ्राय 5 लाख टाका इनकाम सर्स जाबाय बे थाखाय गरसेबो गैया नोंनाव बेखायनो जों बैफोरबायदिखौबो नोजोर होनांगौ जोंनि जितु पलिउसन जितु जागासिनो दं बेखौ जुदि इनबेलेन्स लाखिनांगौब्ला साफ्रोमबो मानसिया बिदिखौ नोजोर होनांगोन अब्लासो जोंनि गामिया डेभेलप जागोन जोंनि देशा डेभेलप जागोन जों अब्लासो जोङो मोजां परिबेशआव थानो हागोन आरोखि जों जेसेबांखि रां खामाया मानो जोंनाव जुदि सोलेरा जुदि बेमारि जानानै थायोब्ला अब्ला जोंहा रां थाखा फैसा थानानै मा लाब दं गतिके जों निरुगि हिसाबै थानांगौब्ला बेबायदिखौबो जों माखासे नोजोर होनांगौ आरोखि गतिके जिखिया जादोंला आङो सुंद' हिसाबै बेखेवगिरि हिसाबै आं बेखिनिखौ बुंबाय नोंथांमोननिसिम आरो बाखि समफ्रावबो बिदिनो जों लोगो मोनलायबाय थागोन जिहेतु एखे डिस्ट्रिक्टनिनो आरो बे प्रग्राम थानायखाय आं दाखालि ढेकिजिलियाव थाङाखै आरोखि मैया जुदि मैया ढेकिजिलियाव थाङोब्ला बे प्रग्रामाव मोनफैयामोन आरोखि आं सासे आबादारिया जे एखे हिमुल मिटिं खालामनाया सम्भब नङा नालाय मैया बेखौ केन्सेल खालामनानै नैबेयाव फैदों आरोखि गतिके दा बेखायनो जों फैबाय थानाय समावबो बिदिनो जोङो सावरायलायनो मोनगोन मोगा मोगि जागोन जिहेतु दाखालिबो बिदिनो सान्तिपुरनिफ्रायबो आंनाव थांखांबाय क'क्राझारनिफ्रायबो थाङो थिग बिदिनो जोङो जिखिनि हायो बेखौ शेयार खालामबाय थादों जों बिदि मावनांगौ अब्लासो जोङो न'खरनि जितु इक'नमिक बेखौ जों अब्लासो डेभेलप खालामनो हागोन आरो गतिके जिखिया जादोंला समनि आंखाल आंनि बुंनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाहैबाय जे एसे एनै जुदि गोरोन्थि जादोंबा बेखौ जाहाथे रायजोफ्रा क्षमा होयो आरोखि गोजोन्थों बेसेन गोसा बिबुंथि बिदि लाखिबाय बेजों सरजाबनानै माखासे बाथ्राफोरखौ आं बुंनो लुबैबाय दा बे जुखाम आबादा बिफांनिफ्रायनो फानजालायनाय बिदिबो जायो ना बिफांनिफ्रायनो नै होमबा जों बेखौ बुजिना लानो हानांसिगोन आरो बै फिथाइखौल' नङा
बाथ्रा जाहैबाय बिफाङाबो जागोन माने बिफाङा दाना जागोन नङा होमबा सार जुदि बेखौ बुङोब्ला ओरैबायदि बुंनाय जाबाय थारमाने बेखौथ' सारमोना जथेस्थ' बुंखागोन गतिके जिखियानो आं बेखायनो गासिबो एजेन्डाखौ लाजोबाखै थेवबो जुदि आफादगिरिया बुंनो थिननाय लोगो थारमाने जों नायदो जों रां खामायनांगौ मोननै अपसना जाहैबाय जोङो बेगरखौ दिहुनगोन ना कमप्लिटलिब्ला ओरैबायदि समस्या दा नोंथांमोनाव जुखाम आबादा बिदि साग्लोबाखै सासे सानैया जुखाम मावनाय लोगो लोगो अत्याचार डिस्टार्ब मोनगोन मानिफ्राय डिस्टार्ब मोनगोन मोसौ मोसाखौ दंखासै जेब्लानोखि मोसौआ जालाब्ला बबेसिम जागोन जेब्लानोखि फिथाइ थाइबाय माने बियो गोबौथारसै अब्ला मोसौआ जानाय नंला जुखामा जै राबाय मानसिया डिस्टार्ब होसिगोन जुखामनिफ्राय मानसिनिफ्राय बारग'नो हाबाय सरि मोसौनिफ्राय बारग'नो हाबाय खिन्थु मानसिनिफ्राय बारग'नो हानाय नंला बियो बे थफा बिदि लांनाय लोगो लोगो नोंनि जितु इनकाम सर्स बे मोनहैनाय नङा बेखायनो प्रथमनिफ्राय जुदि जागायनोब्ला ओरैबायदि खालामनांगोन जे जुखामा जेब्लानोखि थाइबाय अब्ला नोङो एकदम गुदियावनो हादो गुदियाव हानानै बेखौ मा खालामनांगोन स्लाइस होनो आरोखि स्लाइस बेखौ मेसिनाव दोखो हानानै बेखौ थारमाने लालि गुर मिक्स खालामनानै बेखौ बस्ता बे प्लास्टिकआव पेकिं खालामो आरोखि बियो मोसौनि थाखाय मैसोनि थाखाय बिराद प्रिय खाद्य बेखौ जाहोनो हायोबा मोसौआबो हेल्दि जाहैगोन गाइखेराबो जथेस्थ प्रडाक्सन जाहैगोन थिग बे सिस्टेमखौ जों मावनो हायो आरो जुखामा जाहैबाय जुदि बेगरनि थाखाय मावो बे 5 मास नांगोन जुदि बिदि मावोबा 4 मासानो जाहैगोन आरो गतिके नोंहा बेबायदिजोंबो रां खामायनो हायो दा हमना लादो नोंथांमोननि एरियायाव मोनसे बेबायदिनो फार्मार सेल दङ बा फार्मार प्रडिउसार कम्पानिबो जथेस्थ दङ थिग बिदिनो मोनसे ग्रुप बानायनानै मोनसे एरिया 10 बिगा 20 बिगा बिदि मोनसे सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना जुखामखौ मावनो हागोन जुखाम मावनायनिफ्राय मा खालामदो जुदि मोसौनि उपद्रब मोनद्रायोबा मानसिनि उपद्रब मोनोब्ला बिदिनो स्लाइस बानायनायनि टारगेटखौ लादो बोसोरसे मावखांनायनि उनाव जुदि इनकाम सर्सखौ मोनोब्ला नोंथांमोना बिदिनो साग्लोबलांगोन आरोखि दा आफादत जायोब्लानोखि गोसो गुदुं बिथांमोना मावनानै बेखौ मानसिफोरनो देखायनांगोन खिन्थु प्रेसार मोनगोन आरोखि प्रथम जाय सासे सानै मावगोन प्रेसार मोनगोन खिन्थु बिनि उनावहाय हुदा जालांगोन दा आंनि एरियायावबो बिदिनो अत्याचार मोसौ मोसा डिस्टार्ब खालामो आं होनदों बयहाबो सिमां दङ आं आबाद मावनानै न'खरखौ फोथांनांगोन नोङो जुदि बोरमा मोसौ फोदोंबा बोरमा मोसौ फिनानै नोंहाबो न'खरखौ सानसे समय बेलासे नोङो मोसौ बोरमा फाननानै न'खरखौ माबागोन नोंहाबो सिमां दङ गतिके रावनि सिमाङा खम नङा गतिके नोङो बोरमा मोसौखौ हगारनानै आंनि आबादखौ नस्थ' खालाम आं बेखौ खुनुदिन कमप्रमाइज खालामनाय नङा आरोखि दा बिदिनो जोंनाव माने बे हगारनाय हुदाया गैला आरोखि एखे होसोबाबो माथारो आरोखि आंना माने आबादा सेस जाजोबथों खिन्थु बे हुदाखौ फोजोबथारगोन आं बे बोरमा मोसौ हगारनाय हुदाखौ फोजोबथारगोन आं आबादा बरबाद थांथों आं बेखौ नांजाया खिन्थु बे हुदाखौ नागारथारगोन आं बेबायदिनो बिराद नाजायो आरोखि सोरबा गाज्रि मोनथों आं बेखौ खाथिर खालामा खारन माबा मोनसे मावनायनि थाखाय गाज्रिबो मोनजाथों खिन्थु उनाव पस्तायगोन जे मा मावदोंमोन आरोखि गतिके बेखायनो जिखिजाया खामानिखौ मावनो थाङोबा जों एसेबाबो रिस्क लानांगौ आरोखि रिस्क लायालासिनो मावब्ला जोङो उनाव साक्सेस जानाय नङा आरो जिखिजाया खामानिखौ जुदि जोङो बिनिफ्राय फिथाइ मोननांगौब्ला खस्थ'खौ मावनांगोन आरोखि नङाब्ला जों फिथाइ मोननाय नङा गतिके आं बेखिनिखौनो फिननाय होबाय गतिके जिहेतु सारमोनहा जथेस्थ बेफोरनि अभिज्ञ हिसाबै बुंखागोन गतिके आं बेखौ एसे बुंनायनि थाखाय बेखौ बुंफिननाय जाबाय सारा बे जुखाम आबादनि सायाव एसे